गिबियावनो नोंथांमोनखा आंनि इउटुब चेनेलाव फिन खेबसेयाव गासिबो बरायफिननाय थाबाय। नै दिनै जोङो एयार प्रडाक्शननि दङ, एयार प्रडाक्शन लखिमपुरनिफ्राय बिथां नै गुमै दङ, अनजालु बसुमतारी, लोगोसे भद्र दङ। दा जोङो बिथांमोननियाव मोनसे खामानि लाना फैदों। बेजों लोगोसेनो जों मोनसे खोथा सिगांनिफ्रायनो मोनथिबाय थादोंमोन आं नोंथांमोननो फोरमायनो एसे टाइम मोनैलाय भिडिअ बानायनाय जायाखैमोन। बिथाङा एबार थांनाय बोसोराव आर'नाइ फिल्म बानायदोंमोन। बे आर'नाइखौ निउ बयबआव फोसावनाय जाबाय। नोंथांमोना ओंखायनो जाय नायाखै प्ले स्ट'राव थांनानै एपखौ डाउनलड खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो। लोगोसे एबार बोसोराव मा फिल्म बानायदों जों बिथांनिफ्राय एसे बुंदो। खुलुमबाय नोंथांमोन नायगिरिफोर जाय बिथांनि इउटुब चेनेलखौ नायदों बिथांमोननिसिम खुलुमहरनाय थाग्रोबाय। देग्लाय थांनाय बोसोरावथ' आं आर'नाइ बानायदोंमोन। एबारनिया फैगौ 2022नि गोदान बर' मुभियानो जाबाय आगर गैयै आर'नाइ। बेखौथ' नोंथांमोना गोबाङानो मिथिबायबो जानो हागौ। बेयाव जोंना बर'नि टप एक्टर सोराङाबो दं आरो मोगथाङाबो दं आरो जयश्री दं आरो मैथा गासिबो थांनाय आर'नाइ मुभियाव जेसे आर्टिस्ट दं बिथांमोनानो दंजोबो। प्लास आरो सानैसो गोदान आर्टिस्टबो दाजाबफादो। आरो बे मुभिखौ नोंथांमोना नायनानै गोबां इन्टारेस्ट मोनगोन होननानै आं आसा खालामो आरो। आगर गैयै आर'नाइ आरो जोंनि बे आर'नाइ मुभिखौ नोंथांमोननि सुबिदानि थाखाय निउ बयबसआवबो हगारनाय जाबाय। बेखौ नोंथांमोना नायनो हासिगोन आरो। थांबा आधा घन्टासो डेटखौ सोलायबाय आं। बुंनो सानैनो बुंनो हाया मानोबा, खिन्थानो सानैनो समा बारगासिनो। आंबो मालायनि मेथाइखौनो एसे खनग्रोनानै बिथाङाबो चेनेल दङ आरो जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट आर्टिस्ट एस'सियेसननि बिथां भाइस प्रेसिडेन्ट। दा बिथाङा जोंनि कालचार लाइनाव सिगांनिफ्रायनो 2018निफ्रायनो गोगोमै बेबो बाहागो लागासिनो दङ। सिगां हांमा फिल्म बानायदोंमोन ना, हांमा फिल्मनि प्रडिउसारा बिथाङानोमोन। आंबो ओरैनो ससे रल दंमोन ना हांमायाव, नोंथांमोना नायदोंबाथ' मिथिखागौमोन खोमा, बेनो प्रडिउसारा। दा बिथाङाबो मोनसे इउटुब चेनेल दं आरो इयुनावबो बियो जोंनि फिल्म लाइनजों लोब्बा लालांबाय थागोन होननानै जों आसा खालामो। आरो जोंनि एरियायाव बे जोंनि गगामुग एरियायाव सासेल' नायल' जायल' बे मेथाइ खनग्रा नङालै। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आंनाबो मोनसे इउटुब चेनेल बारा गोबाव जायाखै, PNB प्रडाक्शन होननाय दं। बिथांनि लिंकआव होगोन, नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला। आरो गोदानसोथ' गोदान बारा आइडिया गैया, जालांबायसो थागोन उनाव। नोंथांमोना मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार साबस्क्राइब खालामनो हागोन होननानै। आंनाबो बारा साबस्क्राइबार गैखाया आंनिफ्राय बेनिखौ खावजोबनांगौलै। गुमैया एकदम सिगां आर्मिमोन नालाय, आरो आर्मिनि सिगाङाव गुमैयाबो सासे एक्टरमोन जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव। बिथांमोनानो फार्स्ट फिल्म बानायदोंमोन, मानि हेंथा ना, मानि हेंथा। गुमैयाबो एक्टर, नै दाबो हेन्डसामैनो दं जोंनि बांसिन मानसिफोरानो दाबो। ओमफ्राय गुमैया दा बेखौनो माने प्रफेसनेल लानो गासिबो बेनाव फिल्मनि सेटआपफोरा दंजोबो, इडिटिंनिफ्राय लानानै भइस डाबिंनिफ्राय लानानै गासिबो केमेरानिफ्राय मोनफ्रोमबो बुस्थुआनो बेनाव दा मोनसे फिल्म बानायनो हानाय गासिबो बुस्थुआनो दंजोबो। ओमफ्राय गुमैया माने इयारलि फिल्म दिहुनलांबाय थागोन। थांनाय बोसोरनिफ्राय स्टार्टिं जाबाय। थांनाय बोसोर फार्स्टआव जाहैबाय बियो आर'नाइ। एबार नेक्स्टनिया जाहैबाय नैबे एबार रिलिज होनो गोनाङा आगर गैयै आर'नाइ। दा आसा खालामो नोंथांमोना सापर्ट होलायगोन होननानै।